मर्निं लोगोफोर गोजोन फुंबिलिनि बयनोबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै आं फिन फैफिननाय जाबाय आंनि इउटिउब चेनेलाव लोगोसे नोंथांमोन गासैनोबो अननाय सिबिनाय बावहरनाय जाबाय गोदान बोसोरनि आं दिनै गोदान बोसोरनि फार्स्ट उइकआवनो नोंथांमोननो लाबोनो नागिरदों सासे दावगाफुनाय देंखोगिरि बिथांनि मुङा जाहैबाय जनालिमा बर' बिथाङा रङियानि दा बिथाङा बहा दं आं नागिरगोन बे नागिरनाय समावनो रङियानि आंनि लोगोफोरा आंखौ मोजां मोननाय हारिमु सिबियारि नोंथांमोना जुदि दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै थाबैनो साबस्क्राइब खालामदो लोगोसे नोंथांनि लोगो लोगोरि बिगुमै बिबोनां बिदा फंबाय गासैनोबो शेयार खालामना होदो दे ओके जनालिमा या रिंग जाबाय रेकर्ड थाबायबाय हेलौ जनालिमा बर'नाव नांहैबायना मेथाइ रोजाबगिरि दे आंनि इउटिउब चेनेलाव नोंखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय दा न'खर गासिबो मोजाङैनो दंना दङ गासिबो जोंहा मिउजिक डाइरेक्टर हेमन्त बर' बेबा मोजाङैनो दङ दे आं नोंजों सावरायनो नागिरना जाहैबाय दिनैथ' गोदान बोसोरनि फार्स्ट उइकआव हाबबायानोसै हाबबाय होननानै सानना लादो नोङो फार्स्ट उइकआव गोदान बोसोर बे समावसो जोंनि रायज्लायनायखौ खोनागोन नालाय रायजोफोरा ओंखायनो आच्छा नोङो नों जि मेथाइ रोजाबबाय नोंथ' बेसेबा गोबावनिफ्रायनो रोजाबदो नङा होमबा रोजाबनायाथ' आङो स्कुलाव थानाय समनिफ्रायनो रोजाबबोदों नोङो हाइ स्कुलफोरावनो रोजाबदों हाइ स्कुलनिफ्रायनो रोजाबबोदों आरो आच्छा जायखिजाया नोंनि आं बेफोरखौ उनाव रायज्लायगोन दान्दिसे उनाव नोंनि जोनोम जायगाखौ रायजोफोरनि थाखाय बुंना लाग्रोनाय आंनि जोनोम जायगाया माबायाव नावकाटा गरेस्वर नावकाटा बाक्सायाव गोलैयोमोन ना बाक्सा गोग्लैयो बाक्सा गोलैयो ओमफ्राय नै दा हाबा जाफैनाया जाहैबाय हाबा जाफैनाया रङियाव जाफैबाय हेमन्तजों आच्छा नोङो हाइ स्कुलाव थानाय समाव रोजाबखायो ओमफ्राय कम्पिटिसनफ्रावबो बाहागो लायोमोन नामा कम्पिटिसन माने स्कुलाव जायोमोन नालाय स्कुल उइकआव बेयाव लायोमोन आरो बाहागो बिदि खनथ'नाय जायाखैमोन ओमफ्राय उनाव कलेज हाबफैनाय लोगो लोगो मिउजिकआव लानायसै आं भकेलखौ ओमफ्राय भकेल लानानै ओमफ्राय उनाव एसे एनै स्टेजफोराव गाखोहांबाय आरो भकेला नोंना कर्सआ बेसेसिम बिखारत खालामदों आङो बिखारतआ जाबाय एम इउस लायासै एम इउस लायासै एम इउस लानो नै जागायावबो गैया नालाय गुवाहाटियाव थांनो खस्थ' थांलाय फैलाय नों बे मिउसखौ हाबा जानायनि आवगायनो फोजोबदों हाबा जानायनि आवगाय खालामाखैमोन माबायाव पार्ट 1खौ आन्था खालामना दोनदोंमोन ओमफ्राय उनाव हाबा जाखांनानैसो कमप्लिट खालामनायसै आच्छा नोंनो रोजाबबोनानै हाइ स्कुलाव रोजाबबाय कलेजाव रोजाबबाय नोंनि गिबि एलबामाथ' नोंहा गोसोआव दं बे जेनेबा नों बहा रोजाबजेननाय गिबि एलबामा बाजैमोनदां आं एसे बावबाय 2009आवनो खालामदोंमोन 2009आव हाबा जानायनि सिगाङावनो आरो मेथाइखौबो बावबाय मेथाइआ एसे गोसोआव दङ गिबि सारिया माबायसामोन मेथाइखौ लिरदोंमोन जोंहानिनो आनै जानकि बर' निकितानि बिमाया निकिता लिरदोंमोन बे लिरदोंमोन खरखौबो बेनो होदोंमोन ओमफ्राय मिउजिकआथ' जोंहानि हासबेन्डआनो होनाय जादोंमोन नालाय ओमफ्राय एसे रोजाबना खिन्थानोसै आङो लाइनसे गोसोआव दोङो लाइनसे रोजाबनानै होनोसै देनाय एसे रोजाबनाय महरा समायना गोरबोआव अनबावना
आंलाय जादों नोंनि अनजालि बेखिनिखौल' गोसोआव दङ आङो आच्छा निकिता बिमाया नोंस्रानि मा जायो आनै आफानि बिनानाव एकदम निजा निजाथार दे होमबा जाथि बंस माने संगितजों रिलेसन गोनाङानो खामोन नोंस्राबो जाहैबाय आरो लिरगिरिबाबोथ' संगित ओमफ्राय बिनि उनाव नोङो मा रोजाबखो बेनि उनाव आङो दुएट ओरै रोजाबनाय जादोंमोन ओमफ्राय मेथाइफोरखौ बावहांबाय आं सोर रोजाबदों बेखौ हा सोरजों रोजाबदोंमोन दुएटखौ दुएटखौ ओरै माबाफोरदो रोजाबनाय जायाखैनो फिसा फिनला सिंगारफोरदो रोजाबनाय जादोंमोन आरो बे समाव सोरमोन बे रबिनदोबो खननाय दंमोन गरेस्वरनि रबिनाथ' दा मोजाङानो रोजाबो गरेस्वरनि नङा नै रङियानिनो रङियानि माबाया बेटेलेन पुलिस मावनाया पुलिस साख्रि मावोना बे रबिना बेनि उनाव मा रोजाबखो नोङो ओमफ्राय बेनि उनाव माबा मा होनो आंना फिसाया गाबदों माबानिफ्राय मा होनो अल बड' आर्टिस्टनिफ्राय माबा मोनदोंमोन आङो बेस्ट प्राइज माबायाव रोजाबनायाव मा फिल्मनि बे सोमखोर सिमां फिल्माव सोमखोर सिमा सोरनिमोनबा अम प्रकास आदामोन दंमोन खोमा एक्टरा एक्टरा बेमोन आरो ओमफ्राय प्रडिउसारखौ सोर आं मिन्थिस्लाबासै बे फिल्माव नोङो बे एवार्डआ डिमाकुसियाव जानायामोन नामा बेयाव मोन्दोंमोन ना नों डिमाकुसियाव जादोंमोन बेहाय मोन्दोंमोन ना मेथाइ माबायदिमोनबा मेथाइआ एसे रोजाबना होनोसै होमबा आङो एसे ओरैनो रायजोफोरनि सिं सिं बायनो आंनि सोलेर सिं सिं बायनो आंनि बिखा लाला लाला सिं सिं बायनो आंनि सोलेर सिं सिं बायनो आंनि बिखा खाथियाव फैयो जेब्ला नों लाजिस्लु मोनो गोसो जावलिया गोसो उसाव बादाव आंनि गोसो रजे आंनि रजे I love you la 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 सिं सिं बायना आंनि सोलेर सिं सिं बायना आंनि बिखा ला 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 बेमोन आरो दुएटमोन ना सिंगलमोन बेयो ना सिंगलमोन एक्ट्रेसा सोरमोन एक्ट्रेसा करबि मोनदां करबि बेबो बिना गामिया बबेमोन लायो मिथिया दे बबेनिथाय आच्छा बिनि उनावहाय मा रोजाबखो नोङो बिनि उनाव दं माने बड'लेण्ड हिर' दं ओमफ्राय फेसबुकाव नाय आंनि महर मोखां दोङो बड'लेण्ड हिर'नि फिल्माव हाबाखै खोमा बेयो एलबाम बानायबाय मा बायसामोन मेथाइआ सोर बानायदोंमोनबा एलबामखौ माबा खननाया मोनसोमदांदो खनदोंमोन ओमफ्राय एलबामाथ' जोंहानि माबायानो एलबामखौ बानायनाया बै सयगावनि माबाया सेंग्राया बानायदोंमोन आरो सयगावनि सासे सेंग्राया ओमफ्राय गानखौ लिरनायालाय जोंहानि हासबेन्डआनो लिरदों हेमन्तआ बेनो लिरदोंमोन माबायसामोनबा सुरा एसे खोनाजागौमोन दुएटमोन आरो बियो माने मोनसोमदां दखनाय हिर'आ बड'लेण्ड रायजोनि हिर'आ
Hero बड'लेण्ड hero मटर साइकेल दं मारुति कार दं आंहालाय जेनिबो आंखाल गैया मदद जांगिला समायना मोखां महर आंहालाय जेनिबो आंखाल गैया मा बुंदों नों मा दिन्थिदों हारिनि थाखाय मा सानदों मा हारिनि थाखाय लिरगिरि जादोंना खन्थाइगिरि जादोंना ओरैनोसो नों थिफुदला जावलिया सेंग्रा हादोर सिबियारिना हारिमु अनफावरि ओरैनोसो नों देरला सेंग्रा बिदिमोन खोनादों आङो मेथाइखौ खिन्थु आं बावहाबनासो थाबायमोन मेथाइखौ एलबामखौबो इसे नुनाय गोसोआव दं ओमफ्राय बे फेसबुकआव माबानायखौ खोनास्रांदोंमोन आङो इसेमान फेसबुकआव आंनि महर मोखांना मामोन बे सोर लिरदोंमोन बेखौलाय बेखौबो जोंनि हासबेन्डआनो लिरनाय ए सिंगोलमोन ना डुएटमोन सिंगोलानोमोन देलाय एसे बावथारबाय दं बेखौ मेथाइखौ बिराद गोबाव जाबाय नालाय गोबावथार जाबायना एसे सेस्था खालामना नायनोसै हायोना हाया देनाय फेसबुकआव नाय आंनि महर मोखां जिद' बोसोरनि आं देरे सिखोला नुना पागला जायो जावलिया सेंग्राफ्रा हदगाल होनना जंखायबायो बाय गथि फुदला सेंग्राफ्रा बेखिनाल' गोसोआव दोङो माने दे थेवबोथ' इसे दं आरो गथ' गोरलै थानायजों नायनोबो हालिया मेथाइखौ हाला ओमफ्राय लेटेस्ट माबाफोर बानायखांबाय नामा दा कर'नानि उनाव खनाखैनोखा रोजाबाखै माने बानायथ'वाखै आरो बे मालिकआ नोंसिना बानायाखै ओमफ्राय जों आंनि भिडिअ बानायदोंमोन ओमफ्राय माने मोजां जायासै आरो बेबो नोंबो ओंखारदोंमोन ना भिडिअ ओंखारदोंमोन ना नोंबो ओंखारदोंमोन मेथाइखौनो लिरनाय जायाखै बेखौ माने थिखाङाखैनोखा भिडिअ मोजां जायैनि होआसै मेथाइखौलाय इउटिउबाव होदो ओमफ्राय माने आङो माबायासै आरो गाव नायफिनदिया आङो माने इउटिउबाव होदों इउटिउबाव होदो भिडिअखौ भिडिअखौ होदो मेथाइनि नामखौनो बावना थाबाय र' आं मेथाइनि नामखौनो बावना नों एलबामा बे फार्स्ट बेल'मोन ना बे मोनसेल' बे मोनसेल' आं ओंखारनाया माने बे मोनसेल' आरो आच्छा नोंहा एसे दिगदार जादोंना उन्दै गथ' थानायजों आं थेवब्लाबो मोननैसो सोंबावनि नोङो बे जि हारिमुआव बाहागो लाबाय न'खरनि मानसिफ्रा नोंखौ उसुबिदा होदोंमोन नामा थांनाङा रोजाबनाङा ओरैहाय बिमाफोरा बेनिफ्राय जेबो उसुबिदा गैया दे होआसै माने उन्दैनिफ्राय आइमुआबो सापर्ट दंखायोमोन ओमफ्राय हाबा जानायनि उनावबोथ' माने हौवाखौनो बे लाइननि मोनखाबाय नालाय आरो ओरैजाथ' हरैजा फैनानैनोथ' आरो दिगदारानो गैखाला बेयो स्टुडिअ थाबाय गोसोबानो रोजाबनो हानाय जाबाय खरसा खम जायो नङा होमबा दा होमबा नोंनि लाइफआ संगितजोंनो थांगासिनो दं दासिम बर्थमान बिदिखौनो बुंनांगौ आरो ना साख्रिफोर लाबाय नामा साख्रि गैथ'आ माने पार्लारसो शिखायना दोनदोंमोन आङो पार्लार खुलिदोंमोन गथ'नि थाखाय साननैसो माबा खालामना दोनथ'बाय आरो बेखौ रङियावनो खुलिदों रङियावनो दे बिदिब्ला आंजों दसे सावरायनायनि थाखाय
गाहाम हामलायनाय बावहरबाय लोगोसे नोंनि मिजिं थिनायफोरा सिमांफोरा जाफुंथों आरो जिउआ गोलाव जाथों आं अबं गसाइनाव बोर बिना नोंनो बोर सारस्रिदेरनानै हरनाय जाबाय थेंक इउ दे होमब्ला जों सानैनि सावरायनायखौ एसेयावनो दोनथ'नोसै दिनै दे बाय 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 जनालिमा बर' मिउजिक डाइरेक्टर हेमन्त बर'नि बिसि बिथाङा खाफाल गोनां न'खराबो माने बाधा होखायामोन रोजाबनायफोराव संगीतआव आरो फैनानै मिउजिक डाइरेक्टरखौनो मोनबाय मेथाइ लिरगिरिखौनो मोनबाय ओंखायनो बिथाङा खाफाल गोनां रायजोफोर बिदिब्ला जोङो दिनै बे हाबाफारिखौ एसेयावनो दोनथ'नाय जानोसै जै बर' हारिनि जै बर' हारिमुनि बाय